38 नं बैरबकुंड बियाबाव UPPL नि दोहौ UPPL नि लेङाइ आफादगिरि मुस्रि भ्रमण बाग्लारि बिथांनि दिदिननायाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं 500निबो बांसिन आइजोफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयेन जाफैयो। फैबाय थानाय समाव उफ्रा बिसायख'थिया जायोब्ला UPPL आ देरहानाया 100% रोखा होननानै बे हाबाफारिनि गेजेरजों UPPL नि लेङाइ आफादगिरि मुस्रि भ्रमण बाग्लारि बिथाङा फोरमायो। लोगोसे बे देरहानाय एबा देरहागोना आंनि देरहानाय नङा रायजोनि देरहानाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। যোগদান কৰিলে এটিতো ইতিমধ্যে বিপিএফে ইউপিপিএলক সমালোচনা কৰি আছে ইউপিপিএল 5 বছৰ থাকিব অৰ্থাৎ আপুনি আজি বিপিএফৰ পৰা ইউপিপিএল কিয় যোগদান কৰিলে আসলতে কি তেওঁলোকেতো ক'ব নোৱাৰে যে কোনে 5 বছৰ থাকে কোনে 10 বছৰ থাকে এইটো মানুহৰ কামৰ ওপৰতে নিৰ্ভৰ কৰে তেওঁলোকে 15 বছৰ থাকি কিটো কৰি দিলে সমাজক সেই কথাটো লাগে 15 বছৰ থাকি তেওঁলোকে কিমানখিনি আগবঢ়ালে আমিও সেইটো তলত থাকি বুজি পালো আৰু এওঁলোকে 5 বছৰে কাম কৰিছে 5 বছৰ এটা ৰানিং চলি আছে 5 বছৰ ইউপিপিএলৰ বিৰোধীয়ে কৈছে বিপিএফে কৈছে ইউপিপিএলত কোনো ধৰণৰ উন্নয়ন হোৱা নাই আপুনি ইউপিপিএলত উন্নয়ন দেখা পাইছে নেকি মই উন্নয়নৰ কথা কোৱা নাই 5 বছৰত উন্নয়ন হৈছে না নাই উন্নয়নটো ৰাস্তা ঘাট কিছুখিনি হৈ গৈছে আৰু এতিয়া 5 বছৰৰ মাত্ৰ মানুহটো জইনহে কৰিছে এখন চৰকাৰে 5 বছৰৰ মাত্ৰ সময়হে লৈছে আমিতো চাই লওঁ আৰু 10টা বছৰ তেওঁলোকে কি কাম কৰে বা নকৰে কিন্তু 15 বছৰে তেওঁলোকে যিখিনি কৰিলে তাৰ আধাখিনিও মানে হেৰি কৰা নাই গতিকে বিপিপিএলে মাত্ৰ জইনিং ওপেনিঙত 5 বছৰ কি 5টা বছৰ এনেই যায় মানুহৰ কিবা এটা কাম কৰাৰ কাৰণে গতিকে আমিতো সেই চৰকাৰখনক চাই লওঁ বুজি লওঁ তেওঁলোকে 15 বছৰত যি কৰিলে তেওঁলোকে 5 বছৰ 15 বছৰ এখন কৰিব পাৰিবনে 15 বছৰ হয়তো এই 5 বছৰ যোৱাৰ পিছত 15 বছৰটো যদি সাৰে যদি একেৰাহে যদি ভাল কাম আমাৰ যিখিনি আমাৰ থলুৱা ৰাইজৰ ওচৰত যদি এই সহায় সহযোগিতা পায় তেতিয়া হয়তো 15 বছৰ ৰানিং কৰিব যদি তেওঁলোকে উন্নয়নৰ প্ৰতি আমাৰ ৰাইজৰ কাম চাই সহায় সহযোগিতা চাই মহিলাখিনিৰ সুবিধা চাই যদি কাম কৰে তেতিয়াহ'লে 15 বছৰ হয়তো কি বিপিএফত কৰি আগত যাব পাৰে ঠিক নাই মানুহ আপোনাৰ লগত কয়জনে জয়েন হৈছে আপোনালোকে আজি বিপিএফৰ কিমানজনে আজি জয়েন হৈছে মোৰ ফেডাৰেশ্যনত 10টা গোট আছে 10টা গোটে মোৰ জয়েন হৈছে আৰু মোৰ ফেডাৰেশ্যন আৰু মোৰো আছে আজি বিপিএফত সহকৰ্মী 4জনী আহিছে মোৰ লগত দলি আহিছে সুনিতা আহিছে আপোনালোকে আজি বিপিএফ ত্যাগ কৰি ইউপিপিএলত যোগদান কৰিছো সঁচা কথা ইমান দিনেতো 15 বছৰৰ বেছি কাম কৰিছোঁ মই তেওঁলোকত কৰি মই বহুত আগত 20 বছৰ মানে হ'ল জয়েন কৰা কিন্তু তাত মই যিটো সুবিধা পাব লাগিছিলে নাপালোঁ তেওঁতো মোক আজি বহুত বছৰ আগতেই মোক মাতি আছে মোক ফোন নম্বৰ দিয়ে তেওঁ সদায় মোক গীত গাই মাতে নমিতা তই ইমান বছৰে কি কৰিবি 15 বছৰ শাসন কৰিব পাৰিবনে সেইটো মই কৈছোঁ যে আজিৰ দিনত আজিৰ জেগাত থিয় হৈ কৈছোঁ যে ভৱিষ্যতে যদি সমাজৰ লগত তেওঁলোকে খাপ খুৱাই ভৰি লৈ চলাই যায় এতিয়া বৰ্তমানত খাপ খাই আছে নাথাকে এখন চৰকাৰখন চলি থাকিব নোৱাৰে নহয় এখন চৰকাৰে সমাজৰ লগত জীয়াই থাকিব লাগিলে সমাজৰ লগত খাপ খুৱাই চলিব লাগিব नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों जोङो गोजोनथाव होनांगोन दिनै उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव उदालगुरि टाउन जे प्राइमारि कमिटिनि दैदेननायाव आरो जिल्लानि मददाव दिनै बेवहाय जयनिं प्रग्राम जादों आरो बे जयनिं प्रग्रामाव जों नुदों दिनै 200निफ्राय 300निबो बांसिन आइजोफोरा बेवहाय दिनै UPPLआव जयेन जादों आरो बिनि थांखिया नोंथांमोना मिथिगौ मैयासो जों रायजोसभायावबो देरहाबाय रोनगोरा नार्जारि बिथाङा रायजोसभानि MP जाबाय आरो BJPनिफ्राय बिथां पबित्र मार्गिता बिथाङा MP जाबाय आरो बावैसोनो गोविन्द बसुमतारिया नैबे उदालगुरि समष्टिनिफ्रायनो मिनिस्टार मोनगोन नोंथांमोना मिथिगौ आरो बेयाव इलेक्सन जागोन निश्चय जोङो डिपुटि जोङो सिटखौ उदालगुरियावनो लाखिफिननो हागोन आरो थांनाय समफोरावहाय नोंथांमोना मिथिगौ गोलाव जि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि गोजोननि थाखाय जि गोलाव जुजिनाय बे जुजिनायनि उनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा आथिखालाव BJP सरकारजों लोगोसे सरकार खुंबाय थादों आरो बिथाङा पावाराव फैनाय लोगो लोगो दिनै गोबांथार आसुनि जायफोर आसुनिखौ जों थांनायफोरावहाय मिशन हिसाबै लानो हायाखैमोन दिनै बिथाङा बेखौ मिशन हिसाबै फोसावदों नोंथाङा मिथिगौ थांनाय समफोरावहाय BTC सुक्तिनि उनावबो माखासे पेकेज फैदोंमोन नाथाय दिनै BTR सुक्तिनि उनाव बांसिन पेकेज फैदों बै थांनाय BTCनि जि पेकेजफोर बे पेकेजखौ बिथांमोना जानला मानला लाबोनानै गाव स्वार्थनि थाखाय बाहायदोंमोन नाथाय जों दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों नुनो मोन्दों बिथाङा दिनै बै पेकेजफोरखौ दिनै मोजाङै मावफुंनो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो
रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो बे ओनसोलनि गासै मुवारि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो बे ओनसोलनि जि आनएमप्लयड इयुथ बिथांमोनखौ जौगाखांहोनो जिखिनि माखासे मिशन आरो भिजन लानानै खामानि मावदों फैबाय थानाय समाव बेखिनिया जोंनि रायजो राजानि थारैनो लाबनि थाखाय मुलाम्फानि थाखाय जौगानायनि थाखाय गुस्लायनि थाखाय खामानि जागोन होननानै मिथिदों नोंथांमोना थांनाय जे बाजेट जालांबाय बे बाजेटआव नुदों नोंथांमोना बयबो नुनो मोनदों बेवहाय माने मिल्क मिशन बेयाव फोसावदों बेयाव पिक मिशन फोसावदों बेयाव एडुकेशननि माखासे पलिसि माखासे मिशन फोसावदों बेयावहाय सुपार 50 दुखिया आरो मेरिटोरियास स्टुडेन्टफोरखौ 50 सायख'नानै बिथांमोनखौ माने भारतनि गिदिर गिदिर एग्जामफोरावहाय बिथांमोनखौ एग्जाम लिरनो हानाय सुबिदा खालामगोन UPSC SCS IIT बायदि माने एन्ट्रेन्स फाथिनानै बिथांमोनखौ फरायनायनि खाबु होगोन राङारि बिथांमोनखौ मदद होगोन थ' बेयो बे ओनसोलाव गोबां जौगानाय लाबोगोन आरो बेजों लोगोसे जोङो जे आथिखालावहाय जेखिनि गावनि जोङो बिटिआर सरकारनि गेजेराव जि 47 डिपार्टमेन्टस दङ बे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट्सखौ दिनै बिथाङा खोब नोजोर होनानै जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थादों जों बेफोर गासै जि जोंनि बिटिआर आरो बिजेपि लोगोसे जि एलायन्स सरकार बेवहाय आथिखालाव सोलिबाय थादों दा जोंनि प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मा जथाय जि दैदेननाय बेखौ निस्सय फैबाय थानाय समावहाय गुरस्लायनाय आरो जौगानायखौ रायजोफोरा मोनदांदों आरो बेखायनो दिनै लोब लोब बेबायदि 200 400 500 फैनानै जइन जादों बे जोंनि थाखाय गाहाम लैखोन होनांगोन आरो बेबायदिनो जोङो दिनै रायजो राजाया खौसे जानानै खौसे थानानै जाय सोरखारनि समावहाय मोजां खामानि मावदों जाय दैदेनगिरिफोरा मोजां खामानि मावदों बिथांमोनखौनो मदद होनानै जोङो थांनांगोन अब्लासो ओनसोलाव गुस्लायनाय फैगोन बेखायनो मिजिंथिदों फैबाय थानाय समफोरावहाय गासैबो रायजो राजाया UPPL आरो बिजेपि सरकारखौ मदद खालामनानै बे ओनसोलाव जौगाखांनायनि थाखाय सरकारखौ मदद खालामनानै खामानि मावगोन आरो सरकाराबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन बेखौ मिजिंथियो बे UPPL हान्जायाव जइन खालामनायनि मोनसे हाबाफारिखौ जों बेयाव लादों आरो बेखौ हाबाफारिखौ लानायनि बिसेसकै खामानिया बेनो जे जिहेतु मोनसे पार्टिया जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांबाय थानांगोन बेयाव इलेक्सन जानाय जायैदों खोथा गैया इलेक्सना जिहेतु जोंहा जानोबो गोनां दंखायो मोननै समस्थियाव जोंहा दिनै भैरबकुन्द आरो कक्लाबारि बे मोननै समस्थियाव बाइ इलेक्सन जानो गोनां दंबावो बेखौबो नोजोर होनायजों लोगोसे आरो जोंनि UPPL पार्टिया फैबाय थानाय समफ्राव जाहाथे जेन कुनु मोनसे पार्टिनि हेफाजाब गैयालासेनो सिंगल पार्टियैनो उन फैनाय समाव जाहाथे जों मोनसे गभर्नमेन्ट दानो हायो बेखौ लक्ष्य लाखिनानै जोंनि पार्टिया जों दा बर्तमान खामानि मावगासिनो दङ फुल सुइंआव आरो बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोना नुदों दिनै बेयाव प्राय अलमस्ट 5,500निख्रुइबो बांसिन मानसिया बेवहाय BPF पार्टिनिफ्राय जइन जादों आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन जइन जाबावगोन आरो बेखौ जों नोंथांमोनखौ बे मिडियानि गेजेरजों जों फोरमायबाय थागोन आरो बिथांमोना बुंदों जे 17 बोसोर जेब्लानोखि बिथांमोना BPFआव दङमोन बे सुंद' समनि गेजेरजों जिखिनि प्रमद बर'नि दैदेननायाव दा बर्तमान बे ओनसोलावहाय सोलायनाय फैदों बे सोलायनायखौ बिथांमोना नुवाखैमोन आरो जोंनि पार्टिनि बेनिखायनो नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जोंनि पार्टियावहाय जइन जाफैदों बांसिनै आइजो माहारिफ्रा बेवहाय बांसिन आइजोआनो जइन जाफैदों खारन बिथांमोना जिहेतु मोनसे न'खरखौ बेंग्रा आरो न'खरखौ बेंग्रा आइजो हिसाबै बिथांमोना न'खौ बोरै आवगायनांगोन बिनि बाथ्राखौ बिथांमोना सिन्था खालामो आरो बे हिसाबैनो सिन्था खालामना दिनै बांसिन बेवहाय आइजो मानसिफ्रानो बेवहाय बाहागो लाफैदों बेयावहायथ' जिहेतु कक्लाबारिया मोनसे दा बिथाङा बे प्रमद बर'आ मोननै बाहागो लाना दंखायोमोन कक्लाबारि आरो तामुलपुरावमोन दा कक्लाबारिखौ अलरेडि प्रमद बर'आ रिजाइन होबाय आरो बिथां जोंनि बे भैरबकुन्दआवबो बिथां गबिन्द बसुमतारी दा डिपुटि चिफ जानानै दङ लोगोसे बिथाङाबो MLA बो जानानै दङ जों आसा खालामदों बिथां गबिन्द बसुमतारीया आसामनि मिनिस्टाराव आसामनि मिनिस्ट्रियावहाय मोनसे केबिनेट मिनिस्टार बिथाङा मोनगोन थाबैनो आरो बिथाङा केबिनेट मिनिस्टारखौ मोननाय लोगो लोगोनो जोंनि भैरबकुन्द समस्थिया जुदि खालि जायोबा बेयावबो मोनसे बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेनिखायनो जोङो बे पार्टि हिसाबै जों जाहाथे जेन जिकुनु टाइमावनो इलेक्सनखौ गेलेनो हानाय मोनसे पर्यायाव फैयो बेनि थाखायनो जों दायो बर्तमान जों बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ आरो इलेक्सनजोंल' लोब्बा नङा पार्टिखौ जों जेब्लायबो गोख्रों लाखिनो थाखायनो दिनै जों UPPL पार्टि हिसाबै जों खामानि मावगासिनो दं सेथि दाबिदार बेखौथ' आंथ' गोदोनिफ्रायनो माने इलेक्सनखौ गेलेनो होननानै जों खावलायदों नाथाय आं लुबैनायदोंबो जाया जोंहा मोनसे सेन्ट्रेलनि मोनसे लिडारशिप दङ बिथांमोना जुदि होयोब्ला फैबाय थानाय
जिथुनिखि भैरबकुन्द सिट बेवहाय आं गेलेगोन नाथाय बे गासैबो जोंनि पार्टी लिडारशिपनि सायाव सोनारगोन गोबां मानसिया जि जइन जाबाय मा बिथांमोना माखौ नुनानै जइन जादों होननानै बिथांमोना दिनै गोबां मानसिफ्रा जे बेवहाय जइन जादों बिथांमोना बिसेसकै जोंनि UPPL हान्जानि नीति आरो आदर्शफोरखौ मोजां मोनदों आरो बिसेसकै जोङो बेवहाय जों UPPL पार्टी हिसाबै उदालगुरि टाउनाव जोङो बेयाव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरजों जों मोनसे मोजां सोमोन्दो दङ आरो बेनिखायनो बिथांमोना जोंनि पार्टीनि मावथि हान्जाफोरखौ मोजां मोननानै जोंजों फैदों मैया बावैसो UPPL हान्जानिफ्राय सासे MP रायजो सभायाव मोननो दायो दिनैहाय UPPL हान्जायाथ' जोङो भारत सरकार आरो लोगोसे जों आसामनि गिबि मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों गोबां साबायखर होयो मैया जोङो मित्रजोत हिसाबै जोङो सानै रायजो सभानि MPआव जों देरहानो हाबाय BJPनिफ्राय सासे आरो जों UPPLनिफ्राय बिथां रोनगोरा नार्जारिखौ जोङो भारतनि पार्लियामेन्टआव रायजो सभा MP हिसाबै जों दैथायहरनो हाबाय आरो जों बेयाव देरहासार जाबाय आरो फैगोन समफ्राव जों आसा खालामदों बेबायदिनो जोङो आरो क'क्राझाराव बा थिग बेबायदिनो मंगलदै समस्तियाव 2024आव जेब्लानाखि MP इलेक्सन जायोब्ला बेफ्रावबो केन्डिडेट फसंनानै जों थारैनो देरहासार जानो हागोन बेखौ जों मिजिंथियो दिनै नोंथांखौ मिथिनो लादों होननाय मिथिनो मोन्दों जोङो नैबे जयनिं प्रग्रामाव पार्टीखौ मोजां मोनना फैदोंना नोंथांखौ मोजां मोनना फैदों आङो दिनै गावखौनो आंखौ मोजां मोननानै फैदों होननानै आं बुङा खिन्थु बिसेसकै बेयावहाय बे जयनिं प्रग्रामखौ दैदेननायाथ' आं दैदेनदों नाथाय बे नङा जे आंखौ मोजां मोननानै फैदों खिन्थु पार्टीखौनो मोजां मोनना फैदों होननानै आं बुंनांगोन माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों माने नैबे जयनिं प्रग्रामा सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरखौ लिंहरनासो खालामनाय जादों होनना बुंदों बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपआथ' बिथांमोनाबोथ' भटार्स ना सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्राथ' जुदि सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसियासो फैदों होननानै बुंब्लाथ' बे आरो बिथांमोना बिदिबो भट होआ नामा सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्रा बिथांमोना भट होगोन बेनिखायनो बिथांमोना दिनैहाय बेवहाय बाहागो लाफैगोन नोंथाङा जि टिकेट मोनोब्ला देरहानायखौ खारदों होनना बुंदों नामा बेसेबां जौ टिकेट मोनोब्लाथ' बेयाव जों 100% जों देरहागोन आं देरहाया जोंनि पार्टियानो देरहागोन